लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो बेलासि जाबाय आरोना, खैथा जाखोथाय 4थानि खाथियाव आरोना, 4था जाथ'वाखै, जासिगोन। जोङो माने उन्दुबाय दसे, ओमफ्राय उन्दुनानै सिखारबाय, सिखारनानै भट हैनो थांलायनोसै। माने आंना मोननै फैदों आरोना, बिथिंबो फैदों बिथिंबो फैदों, माने मुतुलाहान्थिंबो फैदों, ओमफ्राय आरो अंहा जोंहानि न'थिंनिफ्रायबो फैदों। ओमफ्राय आङो हैनो थांनो नागिरदों, होनो मोनगोन ना मोनाथाय मिथिला, जिखिजाया होनो मोनब्ला होनोसै, होनो मोनाब्लाथ' होला। ओमफ्राय नैबे रुफुलुआ जोंहानाव दंफैयो नालाय, ओमफ्राय बिनि भटखौ बे जोंहानि न'निफ्रायनो हैगोन आरोना। र' बेसे किल'मिटार जागोनथाय बियो, 1.5 किल'मिटार, 1.5 किल'मिटारसो गोजानाव। दोहै आं 2 किल'मिटारसो गोजानाव हैनानै फैबाय, एबारनिया 1.5 किल'मिटारसो गोजानाव। ओमफ्राय बेखौनो दाना आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों, जायफोरा नायनो गोसो नायलांदो। आं भिडिअखौ जागायलांसै। हा थुदो अब्लालाय। ओमफ्राय उन्दुना सिखारदों नालाय मेगनफोरा एसे बुले बुले जाबाय। मानसि दंबाबो आं मानसि थानायाव लाया नङा, मा इउटुबार जालायलायनानै भिडिअ लानो लाजिबा जानोसै आरो न' लोगोफोर, लाजिबाथ' आरो बोरै जानो। ओमफ्राय लोगोफोर नै जाहा मुतुखौ एसे नायसोम लाला जाजोब्बाय। मुतु हाय होनदे, माहाय हाय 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 दे। नोङो माबाखौ मारिदो, दरजाखौ मारिदो। हा मुतुलाय नोंथ' खाम जायाखै। ओमफ्राय जोंहा मुताबा भात जालायलायदोलै, जोंहा मुता खाम जालायलायाखै। ओमफ्राय नै गेट मारिबाय, सिखावफोर फैनो हागौ नालाय जोंहा गेट मारिखायो। ओमफ्राय जोङो दायो थांनायखौ लाहार फाहार खालामसै। आं दैसो गांनाय बायदि मोनदों, मारिदों मारियाखै मारियाखै, आं दै लोंलांनि, आङो दै लोंलांनोसै। मुतु अबेखौथ' मारिगोन, थ' फाय फाय फाय। ले थाब थाब खालामदो दा, बन्द जाबाला बिदि जागोन। खैथायाव बन्द जागोन? 4थायाव बन्द जायो। होमबालाय नै लाथ', आं दै लोंहैनो। इयावनो थाथ'दे लोगोफोर, आं दै लोंहैनो। एला मुतुजों रायलायथ', मुतु रायलायथ'लाय देलाय। ओमफ्राय? ए मोननैसो रायलायना। आं मा रायलायनो? मा रायलायनो? हेलौ धोनस्रि फुंखानि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन, नोंथांमोना भट होदोंना होआखै? जों हले होबाय, नै होखांबाय। दा अनजिया भटआनो मोननै मोननै जायगायाव फैनायलाय मोनसे सेन्टाराव थांबावनो गोनां जादों। नै जों थांनोसै दसे उनावनो। रायलायदो न' लोगोफोर, मुतुआ नोंजों मा मा रायलायखो? आइबो मुतुआ रायलायनो रोंथ'र' मारिदों। जा मुतुआ जि लाजिखायो लोगोफोर, माखौ लाजियो मिथिखायो, रायजालायलायनानैबो। नै ताला मारिबाय। दहायथ' जा गिदिर जेकेट गानना थांखादोंमोन आङो, दहाय गोजांदोंमोन नालाय। ओमफ्राय दाबो दै लोंबाथाय माबा मोनसे जाबाथाय खालि गोरखायो आङो, दाबो गोजांदानो माहाय गोजांदालाय, होनबाबो बारा गोजांद्रायाखै आरोना। ओमफ्राय थांबाय थानोसै, गारि गाखोहैनोसै। रुपुला गाखोहैबाय, ओमफ्राय जायगाखौ देखायलांसै आरोना, माहाय माहाय बर' बाजार जायगाखौ। बर' बाजाराव थांगोन जोङो, बर' बाजार दोनथ'नोसै र' गारि गाखोनो। नै गारि फैदिंबाय, गारि गाखोनोसै, थुदो। नै गारिया खारबाय। दहाय जों थांनाया खोलाथिं थांदोंमोन, ओमफ्राय नै बियो साहा साहा थांगासिनो आरोना। नै बियो जोंनि सुदेम सेन्टार, सुदेम सेन्टार। ओमफ्राय नै बिथिंजाय थांगोन जोङो, दायो बर' बाजाराव थांगोन। नै ओमफ्राय आं मैया ना गुरदोंमोन ना, ओमफ्राय बे ना गुरनाय जायगाखौ र' एसे साफायलांनि, देखायलांनि आरो। जेनेबा बोरैबा मोनदों नामा रुपालि? बोरैबा मोनदों? मोनामदों हब हब। मोनामखायोहाय बे गारिया होनदों। नै बैयाव बेयावनोमोन आरोना, नै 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 दाखालि ना हमनाया नै बेयावनोमोन। ओमफ्राय थांबाय थानोसै, थांबाय थानोसै, जिखि जाया जायगा मोनहैबाला देखायनोसै। ओमफ्राय आंखौनो माहाय साफायनानै देखायलायनोसै र', आंखौ माने गारियाव गाखोब्ला माबायदि नुयो देखायलायनोसै लोगोफोर। नै लोगोफोर, आंखौ गारियाव गाखोब्ला माने बेबादि नुयो आरोना। नै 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 अ नै जोंहा रुपुलुआ माबा गारिया बारल'दों नालाय, बिनिखायनो मा होनगोन, भिडिअ लानायाव दुलुब दुलुब मावगासिनो, नायलाय दुलुब दुलुब मावगासिनो। ओमफ्राय अ नै जोंहा रुपुलुआ गारियाव बारा गाखोनो हाया, गोबानो ओंखारो, बेखायनो मास्क गानखाबाय। अबसे मास्कखौथ' गानखानांगौ, माबायावबो दा फट हैनायावबोथ' गानखानांगौ ना। ओमफ्राय आं खाथिथारखाय गानाखै। फटबा होनो मोनगोन ना मोनला आंला। जिखि जाया फैबाय आरोना रुखुनुजों लोगोसे। ओमफ्राय जोङो मोनहैथारसिगोन। जायगाखौ देखायलायनोसै आङो, ससेल'थारसै ना, 1 किल'मिटारल'सो। दहाय 1.5 किल'मिटार होन्दोंमोन ना आङो, 1.5 किल'मिटार नङा, 1 किल'मिटारल'सो। ओमफ्राय नै जों मोनफैहांबायानो, आं साफायलायनोसै र' जायगाखौ दे लोगोफोर। नै जोङो सफैमारबाय, बियो बर' बाजार। ओमफ्राय फदा बर' बाजार स्कुलाव जादों न'? बेयावनो नामा माबाया सिरियाल मा नाम्बार लानायमोनलाय? बेयावबो जादों न' बे स्कुलावबो? खयथारला माथो मानसिफोरा। नै ओमफ्राय बर' बाजार टाउनथ' नंला, बर' बाजार आरोना, जिखि जाया बर' बाजार सेन्टार। बेयाव बाजारफोरबो जायो, शुक्रुबाराव बाजार जायो। ओमफ्रायो बिदिनो गेजेर गेजेर फिसा फिसा माबा मैगं थाइगं फानलाबाय थानाय बाजार जायो आरो। ओमफ्राय नै बर' बाजार एमइ स्कुलाव। ओमफ्राय बे फिल्डआव दोनना लानोसै जोङो गारिखौ। मानसि दंसै माथो बिरादनो। नै बेयावहाय मानसि दंसै। होखांबाय ए मोनलाय बेयाव फायमोननिया दासो होखांदों ना आबौआ? ए सिरियाल नाम्बार न बियो? 713 serial number. Serial number 713। Bholabari Bholabari. नै लोगोफोर जोंहा आफा नै जोङो लोगोफोर नै जोंहा आफाया माबा फट होनो फैनायाव मैगं फाननो फैदोनो। नै नै हा नै रुगुला आफानिफ्राय फैसा लानो फैदो, मैगं फाननायनि फैसाजों मेथाइ जानोनो। नुस्रायाखै खोमसिसि। सेनिटाइजार मुसाहारिया होनदों। मोनामस्लाय आफा गोथाव मोनामो, मोनामस्लाय गोथाव नङा? जेबो जायालै। खाबोलि मा खबर? देरथारबाय माथो राजाया। ओइ फिसाजो मोननायनि कंग्रेस पार्टिलै, पार्टि फिसाजो मोननायनि पार्टि। नै जों दायो भटखौ होखांबाय, ओमफ्राय होनानै न'आव थांफिनसै आरोना। ओमफ्राय आंनाथ' बिथिबो फैदोंमोन नालाय, ओमफ्राय मोननैथिबो होनाय जाबाय आरोना। माथो खालामनो न', मोननैथिबो फैदों नालाय बेखायनो होनाय जाबाय। ओमफ्राय नै मोननै जाबाय आरोना आंना। ओमफ्राय जों बे बर' बाजारावहाय साहा लोंलांसै, ओमफ्राय न'आव थांफिनसै। सान्दुङा जा मोदानखाबाय। साहा लोङा नों लोंगोन? साहा लोंगोन। मालफुवा न'? गुल गुलसो माथो ना मालफुवाया? ए नै मालफुवा, गुल मालफुवा, मालफुवा जानोसै जाहा। गुल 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 गुल। आदै फिसौला मोननायनि पार्टि। नोंसानि टारजन दावा इखौ जानो थांनांसिगोन फिसौला मोननायनि। माला आर'जआ? ए बर' बाजार, बर' बाजार। नै मैगंबो फानदों मालाय, जोंहा आफायाबो फानफैदोंनो मैगं बेयावहाय। नै बर' बाजारनि मन्दिरा बै खनसे आं भिडिअ बानायदोंमोन ना, नै बांसिन माहाय मोजांसिन जाबाय आरो बै खनसेनिफ्राय, खनसेनि स्राय जा बुंनायानो जायाखै खनसेनिख्रुइ। ओमफ्राय लोगोफोर लामाखौलाय बेसे नायनो न', आंखौनो एसे देखायलायनोसै। प्रभु लोगोफोर नै जोङो भट होना फैबाय, ओमफ्रायो मालफुवा जानानै फैबाय, मालफुवा गुल गुल मालफुवा। ओमफ्राय लोगोफोर आङो माने भटखौ होनो मोनगोन ना मोना, मोनगोन ना मोना सानदोंमोन, ओमफ्राय होनो मोनबाय आरोना। मोजाङानो जाबाय, माने लाकि होननानै सानना लानांसिगोन आङो। खनसेबो माने बेबायदि खननै भट होफेरनो मोनाखैमोन, बुरै मानसिखायनो सालायाबो गिदिंलायलाङालै। ओमफ्रायो बे खनसेयाव खननै होनो मोनबाय, लाकि होननानै सानबाय आरोना। नै बेयाव मोनसे लाबाय आङो, माने बे मोनसेल'आव लाद्रायबा गेनलाला जागोन होननानै। आसुग्रा साइज नुथारा लोगोफोर आंना, आङो ना गुरोना, ना गुरनायखायनो साइज नङा, ना गुरबा जिबायदि लेथ्रा जाखायो न' आसुग्रा। ओमफ्राय आं मा रायलायबाय थाबावनो लोगोफोर, थांसै न'आव, जिखि जाया मोनहैबाय होननानै सानना लादो। ओमफ्राय आं भिडिअखौ फोजोबसै दाना। जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। मुथु दे बाय बाय होनदो। बाय बाय लोगोफोर। दे रुपुलाबो बाय बाय। बाय बाय। गोजोन बोबाय। बाय बाय।